सानजारि नोगोर बैसागु माने बिदाय फोरबो बे बिदाय फोरबोखौ नै दिनैहाय गाहाय खुन्थिया गायसनदों जानो गोनां मे दाननि 8, 9, 10 अक्ट'खालि आरो लोगोसे बैसाग दाननि 24, 25, 26 अक्ट'खालि सानथामनि हाबाफारिजों जोङो बेवहाय खुंनो लादों आरो जोङो बेखौनो फोरमायनो सानदों नोंथांमोननि चेनेलनि जुगेदि जिहेथु जोङो गोदोनिफ्रायनो बिदाय फोरबोखौ खुंबाय थादों आरो बे बिदाय फोरबोआव दिनैनि बे गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव जों आलासि महरै जोंनिनो एसबि हाई सेकेन्डारिनि जा प्रिन्सिपाल सनेस्वर बसुमतारी सारखौ जों लेंहरदों बिथाङा दिनै गायसनखांबाय आरो लोगोसे जोंनिनो गासै माहारियारि आफादफ्रा बेवहाय आवगोलनि जेरै खुंबोगासिनो दङ जथायै जोङो खुंबोदों गासैबो धोरोमारियानो जा आरो माहारियारि आफादफ्रा जथायै जों खुंबोगासिनो दं बेनि थाखायनो जोंनि बे समावबो बिथांमोना नुजाथिफैनानै जोंनि बे हाबाफारियाव जों बाहागो लाफैनो थाखाय गोजोननाय थाबाय जिहेथु जोंहा सानथामनि हाबाफारि लादों बे सानथामनि हाबाफारियाव जोङो गाजा गोमजायै खुंगोन आब्रुथि खुंनो लादों जिहेथु जोंहा माखासे बैसागुनि जानाखि जोंहा कम्पिटिसन दङ बे कम्पिटिसन जोंहा माखासे लादों बैसागो राजा बैसागो रानि आइजोफोरनि हानजा मोसानाय सेंग्रा सिख्ला हानजा मोसानाय बिहामजो हानजा मोसानाय थ' बायदिसिना जोंहा बेयाव कम्पिटिसन लानाय जादों बेखौ जोङो गासिबो जोंनि सानजारि नोगोरनि सिङाव थानाय जिहेतु गामिफोराव गासिबो जों लाइजामजों लोगोसे बिथांमोनखौ जों खावलायहरखाबाय आरो लोगोसे बिथांमोना नुजाथिफैगोन आरो जोङो देग्लाय आरो गोदानै मोनसे जों लाबावदों जिहेतु जोङो सानाव जों लादों हराव जोङो बेखौ लानाय जायाखै जोबथा जायखौ गेवलां मेल बेखौबो जोङो जिहेतु जोंहा लेंहरजानाय आलासि देग्लाय जोंनाव चन्दन ब्रह्म आसामनि मन्थ्रि बारग' मन्थ्रिया बिथाङा दिनै बेवहाय हारिमु बिलिफांखौ बेखेवफैगोन लोगोसे बिथाङा खोथा होबाय जे बेवहाय नुजाथिफैनानै बेखेवनायखौ बिथाङा खोथा होबाय गोजोननाय थाबाय बिथांनिसिमबो जों जिहेतु जोङो 5 रिंगानिफ्राय 10 रिंगासिमल' जों बेवहाय बे हाबाफारिखौ लादों जोङो बारा मोना खालामाखै बेवहाय जाहाथे गासिबो जोंनिनो बेवहाय गासिबो जोंनि सानजारि नोगोरनि रायजो राजाफ्रा आरो आलासि बिथांमोनखौबो जों जाहाथे मोजाङै आब्रुथि जोङो माने खुंलांनो हायो जोङो आलासिखौ सिबिहरनो हायो आरो लोगोसे कम्पिटिसनावबो मोनफ्रोमबो गामियाव जाहाथे बाहागो लानायखौ बिथांमोना बुंहरदों जों गोजोननाय थाबाय बिथांमोननिसिमबो जिहेथु जोङो नैबे सानजारि नोगोर बैसागु फोरबोखौ जाहाथे जोङो मोजाङै मोजां खुंनो हायो। गेलेनाय हाबाफारिबो लानाय जादों नामा? बेवहाय फारियाव जा माने बोलुर बादायलायनाय जों होनाय जादों बेवहायबो दिरुं बोनाय आइजोफोरनि आरो हौवाफोरनि बे दिरुं बोनायावबो कम्पिटिसन लादों आरो आइजोफोरनि थाखाय माइ सौनाय बेवहायबो जों कम्पिटिसन लाखिदों बेफोरखौ जोङो आगोलाव जेरै होदों बेबायदिनो जों देग्लायबो बेखिनिखौनो होनाय जाफिनदों। जेसि नार्जारि बिथांखौ जोङो हांख्रायबाय बिथाङा खोथा होबाय आरो बेखौ जोङो माने जोङो 10 अक्ट'खालि जोबथारनाय बेवहाय माने हारिमु बिलिफां 5 रिंगानिफ्राय 10 रिंगासिमखौ फरायनाय जागोन। सानजारि नोगोर सुबुंसाफोर हिसाबै गासै 70निबो बारा बर' गामिफोर दङ नाथाय जेरैबायदि जोंनाव लादोंमोन 8, 9 माने गामिया बाहागो लादोंमोन देग्लायो जोंनाव 20सो गामिया बाहागो लानायखौ माने जों माने मिथिनो मोनदों। जोङो 10 अक्ट'खालि जोंहा मोनसे बराद नायनाय जिहेतु जोंहा लाखि गिफ्ट कुपन जों होनो सानदों आरो होदों थांनाय बोसोरफ्रावबो मोजाङै होबोनाय जोंहा दङ आरो बेवहाय गासिबो जोंनि जायनाखि बराद नायनो थाखाय बिथांमोनहा गासिबो माने थिग थारि जानानै दङ फ्राय जोंनावहाय टिकेटआ माथ्र जोंनाव बुक हिसाबै जोंनाव माथ्र 2000सोल' दंसै जों खावलायो जाहाथे जाय बिथांमोना मोनाखै नोंथांमोननि चेनेलनि जुगेदि बा अनलाइननि जुगेदिबो बिथांमोना लानो हागोन आरो जोङो बे थाबैनो बे साननैसोनि गेजेरावनो बे जाहाथे बुकफोरखौ फानजोबनायखौ जों थिग खालामनाय जाबाय।